जाखो? बे फिसाजोनियाव फनानो नांला? इसानि मबाइलाथ' माब्लाबाबो बिदि सुइच अफ जानानै थाफेरा। दहायनिफ्रायनो ट्राइ खालामगासिनो आङो। बिनि मबाइला दिनै मानो बन्द जाखो? न'निफ्राय थांखांनायनि उननिफ्रायनो बिनि फनानो नाङाखै। सिरि सिरि खाखोमाबोदों होननानैसो बुंखादोंमोन गथ'आ। ना न' सहैखांनायनि उनाव दावराव दावसिसो जाबावदों। आं खनसे ट्राइ खालामबावनि र'। आरे मानो सुइच अफ जामारखो बे फिसाजोनि फनालाय? मानो रिंला? बिखायासो दुब दुब मोनो आङो। मादे जाबावगोन? बुजिनोनो हाला आङो। मा जाबावगोन? मा खालामनाया मोजां जाबावगोन बे फिसानि न'खरखौ? बिथिं बिजामादैया सम्पतिनि फाग्ला जागासिनो, ओमफ्राय बिथिं आरो फिसाजोआ हरनाङा होननानै न'आव फैनानै बुंफैबाय। दा सोरनि खोथाखौ लानो? दा बिजामादैनि खोथाखौ लायाब्लाबोथ' फिसाजोखौ बेबायदिनो असान्ति होबाय थागोन। फिसाजोखौ असान्ति होयोब्ला आं बोरै सहायनो? बिथिं फिसाजोआबा मा खोथाखौ मिन्थिखो? बिथिं हरनाङा होननानै बुंबाय। दा फिसाजोनि खोथाखौ मानियालासिनो हरब्लाबो फिसाजोआ दुखु मोनगोन, गावनि खोथाखौ फंसेबो मानियासै होननानै। दाथ' हरनो होननानैनो एथ'ग्राब बुरजा बुस्थु बायबाय। दा बेफोरखौ हराब्लाबोथ' बेफोरखौथ' जोङो फिरायहैफिननो हालाना। आरो बिथिंबो हाखौबो फानखाबाय। फिसाजोआ बादा होदोंब्लाबो बिजामादैनि खोथाखौनो मानिनोसै आङो। फिसाजोनि खोथाखौ मानिबा बिजामादैया दुखु मोनगोन, बिजामादैनि खोथाखौ मानियाब्लाबो बिथिं फिसाजोआ खस्थ' मोनगोन। बायखाबाय जेब्ला आं हरनोसै, हाखौबो फानखाबाय जेब्ला हरना होनोसै। बिजामादैया मा खालामो मा खालामा खालामथों, आंनि फिसाजोआल' सान्थि थानो हाथों। उनाव माबा मोनसे खालामोब्ला बुंनो हागोनथ' जोंथ' हरखादों होननानै। फनानोथ' मा जाखो? खनसे रिंनायमोनब्ला, खनसे रायलायनो मोनोमोनब्ला। न'आवनो दङ माथो मानसिया। गोमथा फैदों माथो। फै जिरायहैनो गोमथा। जिरायबाय थाला नामा? आच्छा, देरहायालाय? देरहा गैया नामा न'आव? दङ, न'आवनो दङ। फैदो, जिरायफैदो। सोरांस्रि, आं जिरायबाय थाला। न'आवबो गोबां खामानि गोग्लैनानै दङ। नैबे हानि फैसाखौसो आं होनो फैब्रबदों। नंगौ नामा? दे, होफैबाय, मोजाङानो जाबाय। गोमथा, बिगानैनि दाम लाबोदों ना? औ, नोंसोर फैसाखौ सानना लाब्लानो जाबाय न'। लादो न' फैसाया। आंखौ फैदोंमोन होननानै नों देरहानो खोन्थाब्लानो जाबाय। गोजोननाय थाबाय गोमथा, जोंनि नांगौ समाव नोंसोरो जोंनो फैसाखौ गथायना होनायनि थाखाय। आं थांनोसै सोरांस्रि, बेयाव गासै 1 लाख फैसा दङ। साननानै नायब्लानो जाबाय। आरो खमफोर मोनोब्ला फनाव बुंहरब्लानो जाबाय, आं फैनानै होफैफिनगोन। आरो आंखौ फैदोंमोन होननानै देरहानो खोन्थाबानो जाबाय दे। जागोन दे। आं फैबाय। फिसाजोजों फनबो रायलायनो मोनखायाखै, गोसोआबो मानिखाला। फैसायाबो मोनफैखाबाय। आं दानो गारि लानानै गासै बायनाय सम्पतिफोरखौ आरो नैबे मनायाव थानाय फैसाखौ फिसाजोनि न'आव होनानै फैनोसै, आरो लोगोसे खबरबो लानानै फैनोसै। आयु सोरांस्रि, बे मनायावलाय मा दङ? जोमै, इसानो हरनो जोंहा फैसा एसे नांगौ जानायखायनो गोमथा लाहानो हा फानदोंमोन। गोमथाया बे फैसाखौनो होफैदों। आयु सोरांस्रि, बिदिब्ला नोंसोरो हाखौ फानमारबाय आरो? औ, फानाब्लालाय माथोबाव, जेरैथिंबो उपायानो गैयाब्ला हाखौनो फानबाय। आलना फालें सफा गासैखौबो बायनानै लाबोबाय, हाबो फानबाय। जोमै, गासैबो रेडि जाजोब्बाय, हैनोल'सो बाखिसै। दिनै हैनो होननानैनो सानदों, नाथाय आं फुंनिफ्रायनो इसानाव फन खालामगासिनो। इसानि फना मानोबा सुइच अफ। मबाइला सुइच अफ? मानोथो अफ जानांगौ बेनि मबाइलालाय? कारेन्टबोथ' दंखायो माथो फुंनिफ्रायनो। माबाहाय जोमै, इसाया मैया खारबोब्रबदोंमोन न'आव। रावबो मिथिया बे फैनायखौ, सिरि सिरि खारखोमाबोदोंसो। आरो बियो फैनानै बुंफैदों, नोंसोरो जि हरनो आखायाव लादों गासैखौबो दाहर। नोंसोर हरोब्ला बे गासै हरनाय सम्पतिया न'आव थानाय नङा होननानै बिदि बुंफैदों। मा राव जाखो बेलाय? औहाय जोमै, माबा मोनसे खोथा जानानै दङ सिङाव। दा बायखानायफोरखौलाय होयाब्लालाय माथो खालामबावनो? जियानो जाया मालाय गावसोर मोनथिसिगौ। हरनो गोनांखौल' हरब्लानो जाबाय आरो। गावसोर मा खालामा बे गावसोरनिसै। जोंनिफ्राय जि दायथ' दङ बे दायथ'खौ फोजोबबानोथ' जाबाय। आंबो बेखौनो सानबाय, बिदिनो जाथोंसै।
बिहामजो औ आयै आबै फिसानो हरनो गोनां गासैबो रेडि जाजोब्बाय ना जाजोब्बाय औ बिहामजो आबै इसानो हरनो थाखायथ' जों थाइसेबो फैसा होफानोबो हायासै जेबोबो जगार खालामनोबो हायासै बिनिखायनो आबै फिसानि न'सिम जि माल माथा लांगोन बे माल माथा लांनो थाखाय गारिखौ आंनो हरसिगोन जागोन दे थांदो थां गासैबो हरनो गोनां बुस्थुफोरखौ बारान्दायाव दिरुनना लाबोदो आं गारि लिंहरनोसै नुबायना उन्दुनानैसो दङ बियो देरहा ओइ देरहा सिखालाय नै गोमथाया फैसाखौ होफैबाय थौदो जोङो दिनैनो इसानि न'आव गासैबो जिनिसफोरखौनो होना फैनोसै बिफा ओइ उथिदो ना ओइ उथिगोना नोङो उन्दुफ्लायाखैथ' आंनि माथोखौ खोनानानैबो बिफा धेमालि दा खालाम गोसोखौ मोजां मोनाखै फिसाजोनि फनाबो नाङाखै बिफा उथिदो ना मा जागोन बे बिफाजों मानो जेरावबो जेबो सिरियास होननायानो गैया बिलाय बे सानथिं बाथिं जि जोमनानै उन्दुबाय थाब्ला मा खामानि जानो देलाय मानो जेबो बुजिया बे बिफाया ओइ देरहा थैखोसो ना माखोसो मानसियालाय एथ'ग्राब गाबज्रिब्लाबो सिरि मोना गावनि थाखायनो साला फिसाजोआ गालेनबाय नों जौ लोङामोनब्ला नों बेमार जानाय नङामोन नों बेमार जायामोनब्ला फिसाजोआबो दिनै एथ'ग्राब उन्दै बैसोआव गालेनाय नङामोन दिनै गथ'आ बेसेबां खस्थ' दङ उन्दै बैसोआवनो गावखौनो जोथोन लानो हाया गावखौनो दाबो बुजिस्लाबनो हायाखै बेयावनो दिनै हाबा जाना लानानै एथ'ग्राब खस्थ' सैसोनानै दङ बिफा सोरांस्रि इसाजों फन रायलायनो मोनदोंना अलंबार गैयाथ' इसानाव फनानो नाङाखै आं रायलायनो मोनाखै मा नों इसानि माबाफोर खबर लानानै फैदों नामा बुंलाय अलंबार मा खबर इसानि माबाफोर खबर मोनदों नामा नङा सोरांस्रि आं इसानि जेबो खबर मोनाखै अलंबार नायलाय हनै देरहाया थैनाय बायदि उन्दुनानै दङ जेबो सिरियासआनो गैया देरहाया बिफा जानानैबो दाबो दायित्वखौनो बुजिजोबा नायलाय माबायदि उन्दुनानै दङ बिथिं फन रायलायनो मोनाखै मा जादों गोसोआनो मानिला अलंबार नों माबा मोनसे खालामदो गोख्रै थौदो र' उथि मानोथो आंनि आथिंखौ हमलायनानै गाबलायनांगौ जों दङना उथि मानो सिन्था खालामदों थारमाने आं नोंनाव सोंनायनि खोथाया मा आं इसाखौ थांनाय हराव जोबोद गाज्रि सिमां नुदों मा होनखो नों औ आंनि गोसोआ दाबो दुखु मोनलायनानै दङ इसाखौ आं ओरैबायदि गाज्रि सिमां नुदों माबा बिखौ दुरुंजों खाख्रबजोबनानै बिनि हुआरोना केरासिन लुफबजोबनानै बिखौ सावनो नागिरनाय सिमां नुदोंमोन आं मा होनखो नों बिदि सिमां नुदों औ आं बेबायदि सिमां नुदों रियेलावनो जानाय बायदि मोनलायदों गोसोखौनो मोजां नाङाखै आंबो बिनिखायनो नोंनाव फन हरदों नामा कन्टेक्टफोर दंबायबायो नामा होननानै सोंफैदों आं आयदाय उन्दुबायल' थानोसै नामा नोङो सोर मा जादों नों बिसार खालामला नामा मा देरहा नोंनि फिसाजोनि जिउआव मा जागासिनो नों एसेबो खबर खालामला सान हर उन्दुनानैनो नोङो दिनफोरखौ बारहोनो सानबाय नामा जानोबो एसेबो सिन्थायानो गैया मानसिनाव फिसाजोनि दे जेबो खबरानो गैया बिथिं बिजामादैया फिसाजोखौ मा खालामदों खबरथ' लानो रोङा खालि उन्दुनाय थाइसे फैसाबो खामायनो रोङा आरे नोंसोर मानो बुजिया आं ओरैनो उन्दुना थायाखैना आंनि खर' सानानै दङमोन खर' सानायखायसो नुदोंमोन आङो मानो सानथिं बाथिं खर' सालाबायनाय जाखो नोंहालाय बिहामजो आं नोंखौ बुंदोंमोन ना गासैबो जिनिसफोरखौ बाहेरायाव दिरुननानै दोन होननानै गारियानो सफैलायलांबाय फैदो जल्दि देरहा गासैबो बायनाय जिनिसफोरखौ थौ गारियाव थिखोहैजोबदो दे उथिदो फैदो अलंबारजों एसे सहाय खालामफादो गासैबो जिनिसफोरखौ गारियाव थिखोहैजोबदो फै थौ बे बेगखौथ' सोरांस्रिनि आखायावसो दहाय नुदोंमोन आङो आरो बे बेगावथ' हा फाननायनि फैसा दङ होननानै बुंदोंमोन मानसियालाय बहा थांखो बे फैसा बेगखौ बेयाव दोननानै सोरांस्रियालाय बहा थांखो बे बेगावथ' खमबाबो लाखा थाथारनांगौ बे फैसाखौ गारनानै सोरांस्रिया बहा थांखो थाथ'थोंसै र' फैसा खमबाबोथ' बेयाव 1 लाख 2 लाखआथ' थाथारगोन फैसाखौ सियाराव दोनदों खाथियाव रावबो गैया बे फैसाखौ नुनानै मानोबा आं जोबोद लब नांबाय बे फैसाखौ
बे फैसाखौ आंनि गोसोआ फैसाखौ नुनानै मानोबा आं गावखौनो हमथाख'नो हायै जादों। बहा थांखो? सोरांस्रिया बे फैसाखौ दोननानै बहा थांखो? मानोबा गोसोखौनो हमथाख' हायाखै। सोरांस्रि मोना बबेयाव दङ आरो माखासे मानसिफोरा बबेयाव दङ आं नायनानै लाग्रोनोसै र'। आं मानोबा फैसाखौ नुनानै थानोनो हायासै। आं फैसाखौ माबा मोनसे खालामनो लुबैबाय। माथो फैसाया दाबो बेयावनो दङ। आं न' सिङाव 10 मिनिट गाहाम थाहैबाय, थेवबो बे फैसाया दाबो बेयावनो दङ। आं बे फैसाखौ आं जोमै, मा जाखो? गाबज्रिनायखौनो बादावलायबाय नामा नोंहालाय? नङा बादावाखै। नोंसोरखौनो बबेयाव थांजोबखो नोंसोरखौनो नागिरगासिनोमोन आं। आच्छा जोमै, नों न'आवनो थाथ' दे। आं इसामोननि न'आव थांनानै फैनि। इसानो बायनाय गासैबो माल माथाखौनो इसानि न'आव हैनानै फैनि। जागोन दे, थांबानो जाबायना। आंनावलाय मानो सोंफैदों? थांनानै फैथां। इसानि न'आव थांनोसैब्ला बे फैसाखौ मानो लाङासै? सोरांस्रियाथ' बे फैसाखौ इसानि नामावसो लाबोनाय हा फाननानै, बिदिब्ला बे फैसाखौ बिसोरो लांनाय नंला नामा? बावबाय नामा बिदिब्ला? जियानो जाया, आं बे फैसाखौ लानोसै।